हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे आं दिनै नोंथांमोननो बर'नि जिके माने बुहुमनि हाजोफोरनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय आरोना 1 नाम्बारनिफ्रायनो फारि फारि नायलां माने नोंथांनि जिउआव मोनथिनानै लानाया जोबोर गोनां आरोना नोंथाङा मालाबाफोर सोरबा सोंबा खोन्थानो हागोन 1 नाम्बाराव नायदो अस्ट्रेलियानि जौसिन हाजो थिखिनिनि मुङा मानो अस्ट्रेलियायाव सबसे गोजौसिन हाजो थिखिनि दै अस्ट्रेलियानि बे जाबाय माउन्ट कसिउसनो दै 2 नाम्बाराव नाय माउन्ट एभारेस्टनि जौथाया बेसेबांनो जों दि माउन्ट एभारेस्ट होनोना बे माउन्ट एभारेस्टनि जौथाया बेसेबांनो 8,848 मिटारनो होमबा 8 किल'मिटार 848 मिटार आरोना 9 किल'मिटार जाहांहां आरोना 3 नाम्बाराव नाय माउन्ट एभारेस्टआ बबेहाय दंनो जों जे माउन्ट एभारेस्ट होनना बुङोना शेरपाटेनजों नरकेमोन गाखोलायनाया बे बबेहाय दंनो नेपालाव बेखौ बयबो मिथिखायो 4 नाम्बारखौ नायदो उदाम हाजो थिखिनिया बहा दंनो उदाम होननाय हाजो थिखिनिया बहुत मुंदांखा दे बहुत इम्पर्टेन्टबो बियो बहा दंनो बियो श्रीलंकायाव दंनो दे उदाम होननाया बे जायगायाव बहुत जोंनि इन्डिया आरो गुबुन गुबुन हादरनि मानसिफ्रा बेरायनो थाङो आरोना बे हाजोआव बे उदाम हाजो थिखिनिया बहा दंनो श्रीलंकायाव दानिया 5 नाम्बाराव नाय खोला आमेरिकानि जौसिन हाजो थिखिनिया मानो खोला आमेरिकायाव बयनिफ्रायबो जौसिन हाजो थिखिनि दङनो बेनि मुङा मानो माउन्ट एकनकुगुआ होनो दे माउन्ट एकनकुगुआ आरो 2 नाम्बाराव नाय बुहुमनि देरसिन हाजो सिरिनि मुङा मानो बुहुमावनो बयनिफ्रायबो देरसिन हाजो सिरि दङनो बेनि मुङा मानो एन्डिसनो दे एन्डिसआ जाबाय बुहुमनि जौसिन हाजो सिरिखौसो होनो दे गोसोआव ला बे बहुत एग्जामाव फैबाय थायो बियो आरो 7 नाम्बाराव नाय माउन्ट फुजियामा अरगें हाजोआ बहा दंनो बिराद इम्पर्टेन्ट दे बियो बहुत मस्ट इम्पर्टेन्ट माउन्ट फुजियामाया मा होनना बुङोबा बियो गिदिरसिन अरगें हाजो दे बुहुमनिनो माउन्ट फुजियामा अरगें हाजोआ बहा दंनो बेयो जाहैबाय जापानाव दं दे माउन्ट फुजियामा आरो नायबावदो नै सा आमेरिकानि जौसिन हाजो थिखिनिनि मुङा मानो सा आमेरिकायाव बयनिफ्रायबो गोजौसिन हाजो थिखिनि दङनो बेनि मुङा मानो माउन्ट मिकिनले नो दे फिननाया माउन्ट मिकिनले दाना 9 नाम्बाराव फै बुहुमनि थामथि जौसिन हाजो थिखिनिया मानो बुहुमनि मादाव जौसिन हाजो थिखिनियाथ' जाहैबाय माउन्ट एभारेस्ट ना दानिया बुहुमनि थामथि जौसिन हाजो थिखिनिया मानो फिननाया नाय माउन्ट कान्चनजंगा बे माउन्ट कान्चनजंगा बे बहुत बेरायनो थाङो दे बे जायगायाव आरो बहुत मानसिफ्रा नायनो फैयो आरोना बे हाजो सिरिखौ माबायदि बेरायनो फैयो बे जायगाया बहुत फेमास माउन्ट कान्चनजंगा दे बुहुमनि थामथि गोजौ हाजो थिखिनि दे 10 नाम्बाराव नाय इउरपनि जौसिन हाजो थिखिनिनि मुङा मानो इउरपनि गोजौसिन हाजो थिखिनिनि मुङा मा फिननाया नाय माउन्ट एलब्रुसनो दे 11 नाम्बाराव नाय आफ्रिकानि जौसिन हाजो थिखिनिया मानो आफ्रिकानि जौसिन हाजो थिखिनिया मानो माउन्ट किलिबानजारनो दे आरो 12 नाम्बाराव नायनै माउन्ट गडयुन दे माउन्ट गडयुन आस्टिननि गुबुन मुङा मानो माउन्ट गडयुन आस्टिननि गुबुन मुङा मानो फिननायखौ नायनि जों माउन्ट केटुनो दे माउन्ट केटु आरो 13 नाम्बाराव नायनि माउन्ट सेरा नेभेडाया बहा दंनो बेयो बहुत माबा दे इन्टारेस्टिं दे बेयो माउन्ट सेरिया नेभेडाया बेयाव बहाय दंनो इउएसएआव गोबां मानसिफ्रा बेवहाय बेरायनो थाङो आरोना माउन्ट सेरिया नेभेडा होननाय जायगायाव बेखायनो बहुत फेमास बियो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय मालाबा सोङोबा खोन्थानो हागोन आरो गोसोम हाग्रा गोनां हाजोआ बहा दंनो बिराद इम्पर्टेन्ट दे बेबो माने हाग्रायानो गोसोमसो जाहैदों बे हाजोआव दे गोसोम हाग्रा गोनां हाजोआ बहा दङनो फिननाया नायदो सोनाब जार्मानाव दं दे जार्मानि सोनाब फारसे जार्मानियाव दंनो गोसोम हाग्रा गोनां हाजोआ आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनबाय जानो हागौ जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्लासो लाइक खालाम आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन नोंथांमोन बाय बाय